आं दा गावखौ जोबोद लाकिखौनो होननानै लानांसिगोन। मानो होनोब्ला बे बेसेन गोनां फिल्माव आं बेसेन गोनांसिनखाय फिल्माव मेन रलावनो खामानि मावनो चान्स मोनदों आरो आं चान्स मोननाया मानगोनां थाख्ले सार आरो डिरेक्टर राजा दा आरो केमेरामेन बरा दानि दारैनो आं बे फिल्माव खामानिखौ चान्स मोनदों आरो आं जोबोद मोजां मोनदों बे फिल्माव खामानि मावनानै आरो लोगोसेयैनो जोबोद खस्थ'बो मोनदों। मानो होनोब्ला गोजां बोथोरनि समबोमोन जे जोंनि शुटिंखौ गोजां बोथोरनि समावनो लानाय जादोंमोन आरो जोंना माने ड्रेसा सिगांनि माबाखौ लानानै खालामनाय जादोंमोन नालाय बे बर'फोरहा गोदो माबायदि सोलिबोयोमोन नायनो गोदोथ' सिगां बर'फ्रा खालि गामसा जिफोरल'सो गाननानै थायोमोन बिदि मदार्न जोंनि बायदि ड्रेस गाननायथ' गैयामोन। दा बेखौ लानानै खालामनाय जादों आरो बोथोरजों जुजिनानै आरो गुसुजों जुजिनानै जों बे फिल्मखौ मोजां खालामनो थाखाय बयबो गोसो होनानै खामानिखौ मावदों आरो बेबायदिनो माखासे गोबां एक्सनफोरावबो बिराद खस्थ' मोनदों। मानो होनोब्ला एक्सनफोराव गासिबो अस्त्र शस्त्र जाखिनि बाहायदों बेफोरो गासिबो अरिजिनेलानो गोजाजोबमोन माथ्र' खालि बेयाव दाहारल' गैयामोन। सोरनाबा मेगन जिदों सोरनाबा एसे एक्सिडेन्टलि जाफ्लांदों आरो आखाइ लोरिनाय मानाय बिदिनो जादों खस्थ'। बेनिखायनो आं गासिखौबो रिकुवेस्ट खालामो फिल्मखौ नाय बयबो। मानो होनोब्ला जोंनि बर'आव बेबायदि दिनैसिमाव बेफोरबायदि फिल्म ओंखारफेराखै। बेनिखायनो आं बयखौबो रिकुवेस्ट खालामो गुरैनो नाय बे फिल्मखौ। बेफोरबायदि फिल्म ओंखारनांगौआ जोंनि बर'आव जोबोरैनो गोब्राब। दा बेनिखायनो जोंनि बे जाय बे फिल्म दिहुनगिरि बेखौ जों मेमखौ थेंक्स होनांगोन जोंनि ममता महिलारि मेडामखौ बेफोरबायदि फिल्म लाबोनायनि थाखाय। दा आं बेखिनिखौनो होननो सानो। दावहा नांनाय टाइपनि सिस्टेमनि नोंथाङा एक्सनखौ मारै खालामदों? एक्सनाथ' बेबायदिनो सिखाजों जंजों लानानै बिदिनो बाहायनानै जों एक्सनखौ बेखौनो खालामदों। माखासे जोंनि बर' फिल्माव बिदिखौ नुफेराखैमोन आरो जेरै बिदिनो बाहुबलि टाइप बेफोरबायदि दं नालाय एसे बेफोरबायदि टाइपनि लानानै खालामदों आरो दावहा नांलायलायनाय बेफोरबायदि टाइपनिखौ नुनो मोनदों।